मा जाहोननि थाखाय नै बै गथ'फोरा माखासे गथ'फोरा दिनै हरनि समाव हमजादों बा हमजाखो बिनि थार गुमुरखौ मोनथिथ'वाखै। अब्लाबो गथ'फोरा बेबायदि एक्सिडेन्ट बा बेबायदि जाथाय जानायनि सिगां बिमा बिफानि खामानि मावनो गोनां खामानिया मा आरो गथ'फोरनि मावनो गोनां खामानिया मा बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। मानोना बिमा बिफानियावनो बांसिन गिलिर बिबाना थायो, दायथ'आ थायो। गथ'आ सानफ्रोमबो बबेयाव थायो, सोरजों थायो, बबेयाव थाङो, मा मावो, मा खालामो बेखौ नोजोर लानायाबो बिमा बिफानि गोनां दायथ' बिबान। बेखौ बे बिबानखौ मावथारनांगोन सासे बिमा हिसाबै, सासे बिफा गारजेन हिसाबै बे खामानिखौ मावथारनांगोन गथ'नि थाखाय। बेखौबो जुदि एरायनानै थायोब्ला, सोलो होयोब्ला, हगारनानै होयोब्ला बै गथ'आ लाइ मोनो। आरो बे लाइ मोनोब्ला गोबां लोगोआरिजों लोगो जागोन आरो गोबां मोजां गियानखौ मोननाय नङा, गाज्रि गियान फारसे मोनगोन। जानुवारिनि मुङाव जौ लोंनाय, जानुवारिनि मुङाव बियार लोंनाय, मागोनि मुङाव बियार लोंनाय, बेदर जानाय बेफोरखौसो सोलोंगोन। फोरबोनि मुङाव जौ लोंनाय, गोदान बोसोरनि मुङाव बियार लोंनाय बेफोरो सोलिगासिनो दङ। बेखौबो नोजोर लानाया बिमा बिफानिनो गिलिर बिबान। सिगां बिमा बिफायानो बिबान दायथ'खौ लाग्रोनांगोन। आरो मोनथियो जाय गथ'आ बिमा बिफानि बोसोन मानिया, जाय गथ'आ बिमा बिफानि खोथा मानिया, बैफोर गथ'फोरा गोरोन्थि लामाजों थांफ्लाङो। बेबायदिनो जाब्रबथाय जाथाय जायो। बेबायदिनो जायो बिमा बिफानि बोसोन मानियै गथ'फोरा। जाय गथ'आ फालोजों थायो, जाय गथ'आ लोगोजों थानो मोजां मोनो, जाय गथ'आ फालोआव थानानैसो मोजां मोनो, हारसिङै थानो मोजां मोना, बै गथ'फोरा बांसिन गोरोन्थि लामाजों आगान सुरनायखौ जोङो नुनो मोनो। जाय गथ'आ न'आव थानो मोजां मोना, जाय गथ'आ गावनि न'खौ मोजां मोना, जाय गथ'आ खालि बाहेरायाव थानो मोजां मोनो, खालि लोगोफोरजों थानो मोजां मोनो, लोगोजों बेरायनो मोजां मोनो, गुबुननि न'आव ज' थानो मोजां मोनो, रायज्लायनो मोजां मोनो, बैफोर गथ'फोरा बेबायदिनो जायो। रायजो राजा नोंथांमोन, आइ आफा नोंथांमोन, बिमा बिफायालाय बोसोन होदोंना होआखैमोन? गियान होदोंना होआखैमोन? होदोंबो जानांगौ, नङा होमबा? गथ'आनो मानियाखैब्ला। सासे गथ'आ लोगोजों थानो मोजां मोनो ना हारसिं थानो मोजां मोनो? बिमा बिफाया नोजोर होनाया जोबोद गोनांथि दङ। आरो बेखौ नोजोर होनानै गथ'नि आखु जिथु हुदाखौ सोलायनानै होनांगौआ बिमा बिफानि दायथ'। बेखौ बुजायनाया बिमा बिफानि दायथ'। लोगोजों थानो मोजां मोनो ना हारसिं थानो मोजां मोनो? जाय गथ'आ गावनि न'आव थानानै गोजोननाय मोना, सुखुनाय मोना, बैफोरबायदि गथ'फोरा खालि बाहेराव थांनो गोसो जायो। रावनिबो लोगोनि बाथ्राखौ दाननो हाया, रावनिबो खोथा दाननो हाया। आरो बैफोरबायदि गथ'आनो सिगांथिं थांनानै हाखराव गब्र'हैयो। जाथाया नैबेबायदि जादों रायजो राजा नोंथांमोन।